जों देरहागोन, एनडीएनि बिजाथिया देरहागोन। हम जीतेंगे, एनडीए का कैंडिडेट हम जीतेंगे। ब्रिजबानाव भेरगाव बियाबाव महेश्वर बर'आ बीपीएफनिफ्राय एनडीएनि जाना बिजाथिलाइ दिनै होगोन। हम अभी नॉमिनेशन के लिए निकल रहा हूँ। आसाम आइन आफादनि बिसायख'थिया खाथि थारसै। दिनै बिसायख'थि गेलेनायनि थाखाय बिजाथिलाइ होनाया जोबथा सान। ब्रिजबानाव भेरगाव बियाबाव बीपीएफ दोलोनिफ्राय महेश्वर बर'आ एनडीएनि बिजाथि जाना दिनै दोलोनि गोबां हेफाजाबगिरिफोरखौ लाना बिजाथिलाइ होगोन। बिजाथिलाइ होगोनखौ लानानै भेरगाव बियाबनिनो टीसीएलसीसीनि मासिगिरि बिक्रम दैमारिया बुङोदि महेश्वर बर'आ देरहागोन, जों देरहागोन, एनडीएनि बिजाथिया देरहागोन। जों बिजाथिलाइ होनायाव थांगासिनो होनना ओरैबायदि बुङो। हम अभी नॉमिनेशन के लिए निकल रहा हूँ। हमारा बीपीएफ दल जितना तय है, हम जीत जाएंगे। महेश्वर बोरो सर हमारे साथ है और उनके लिए हम जो नॉमिनेशन आज देने वाले, हम नॉमिनेशन में जा रहे हैं। हम जीतेंगे, एनडीए का कैंडिडेट हम जीतेंगे। आप लोग देखने के मिलेंगे, आज हम जीत जाएंगे। न्यूज़ डेस्क BTC Live 12।